हाजो खाथिथारलै जोंना गामिया बुरि एवनायलाय आयौ मेगना जाना नुदों नुदों आंखौसो आंसो औ नोंसोथ' आरो मा जाखो जुमाय फैदों जुमाय फैदों खानायाबो आइ मबाइल गैया आंनाव आइ हां हालाहाय बेसांनि लोंखो बेसांनि लोंखो लायनायानो ओंखायनोथ' बेसांनिमोनलाय 30 थाखा 30 थाखा ना 60 थाखा 60 थाखानि लोंबाय हाबाब आंसो औ नोंसोथ' आरो ओरै गना बोरै बुना हरनां बेखौ मबाइला बायलांजोबथाय नोंखौ नांगौ बैखौ आंखौ ए बैयाव सिखारनायखौ मबाइल खामफ्लायजों होनसै होथानसां बायगोन ना मबाइला बायगोन खानाया बनजोबथारबायना सासेना आंसो औ नोंसोब्रा डाबल फाट दा नोंसोर आंसो आरो नोङो नै आं थाखागोन ना देखायग्राया नों बेथा आंसोय नै खल' गैया आखल' गैया थोद लासिंसिं मोनो आं नै एबार नोंखौ हारसिं देखायनोसै हा नोंखौ हारसिं देखायनोसै होमबाबो इना हामथारा महरा देलाय मोसालाय एसे मोसालाय ना दे आं मोजां नुथाराखै आंनो मोसालाय एसे मोसालाय बागुरुम्बा मोसालाय गोदोनि औ जादों दा एलाय जादों समाया मदरा हाबा ओमफ्राय आंना बोरै आबौआ बन्द'आ बोरो ओइनो इयाव दं मा सावगारि लाबोखाय बे आइ बेथा आंसोय नै हाख'खौ खानाय मोनजोबनाय नों जेरै फाव खालामिदि सोलोंफाय दा बेबो नै गथ' नै सोबालाय नै सोबा गोन्दा नोंनि खावल' नांहैगोन हाराम जादि माना सावगारि लाबोबाय बे सुवा दा आइ सना बेंखायथि थैयाबा बिदिनो जोथों मुलु भारत बे संसाराव दे माइनाव बेंखायथि थांना सांग्रायाव नागिरना नोमफानि न'खौ अबाव दं नागिरगोन आं बैना सुदि र' बोरायखौ नागिरनो बोरायखौ नोंनि बोरायखौ मारै बिदि खालामनांगौ बे सुवा दा आफा नायफैलाय मा मावदों नोंलाय हान्थु गोलावा मा मावदों नोंलाय हालां नोंखौ फ्लासिं खेबनो नामा फ्लासिं सुवा दालाय हारामा नायलाय एसे दाल होदोब्रा गंजबनानै माबा खामि दोलायनायखौबो खोन्थालायबावोसै आंखौ नुदों खामियाव माबा इन्जुराव नाबथालायनायखौबो माबे सावगारिजों बानायखोब्रा बेला साफायग्रोना लायोलै साला बाब बिराद दं बरिया नुलायो माथो डेन्जार बडि दंबावोसो नै जोंना बन्दुना दाबो बाब खाथ्रासो जनसेनानिमोन गोदो बन्दुआ जनसेनानि बडि दंमोन बेनाव बडिया आंना आसोला बेरा खागासिनो नै जुमाय मोनलोंबायना एसे बेरा खानायाव गोसो होदों गुलि फोनांनानै माबा सिले गुलिखौ फोनांना